जों लामा खानिव पुलिस प्रशासन को बाहागिन रमुतुबि फाइजाबाय दिन नगर पुलिस क्वार्टर कैम्प राजे ताकु सो मासु गोबां वासिना हानो हामजानाय र सिने हा सिनके बनरिया सिने हा सिलिनो दंनाय आंनि लराय खायथेनिव दिनै बन नखolo खायथक जायगाङै जाजायगाङै बरगि सिनो रमुतुबि फाइजा गनादि लोकसं आसु गोबां मासि हानो हामजानाय र सिने हा सिलिनो दंनाय सिनके बनरिया अबा हायखो लराय खायथेनिव रमुतुबि फाइजाबाय क्या आसु गोबां मा नरक जदिनो सिने अनलाइन न नुगु दंखांके नरक जदिनो सिने अनलाइन न नुगु दंखांके पाराम जैनि जत लोकसं फाइमानो नरक आसुनो सुनो लगी सदिना मुसु खांके नायबायदि गोबां मा जे लाइभ नाय थनाय रक नरक नुगु दंखांके दागदि फाइना खायबायदि सिने हानि बागै सामुं थांनाय रक फुंनि माइसाया कारिनाय नगनि नंखर बायनानि काबु फानो हानि बागै लराय खाय दंखो खालामनाय दंखो सिने हा जोंथिनि सिने तिफ्राव दंङैना सोंथायबे सिने गजब हिजागाय दं आसु केन खा खामनाय जाक आसु केन मगाय जाक नासिगि नायबे दिना र जत लोक गोबां मा मावगासिनो आगरतला दङै जत रोंनो गथ' गथ' फरिबनाय जत जत कलेज यूनिवर्सिटी स्टूडेंट स्कूल लाइव भिडियो नुगै दंगे नरक सिने बागै सिनो गलक फाया फैनाय खराम देसाय मानो पाराम जनि जत लोकसं नरक खाखाव लाइभ भिडियो नुगै दंखाना नायदि म जत हामजानाय संके बनरिया सिने न दंनाय जों दिनै तिब्रा हासदेव दङै जों तिब्रा हासदेव सिने हा न बुने नु सिने हा सिने बनरिया पुलिस प्रशासन बायराव मुखुबि फायजाखाम जत फुंनि माइ मुलसे आकारिनाय ननि नखलायजाक जत मकलि मुक्ति खायजाक सिने हानि बागै बायदि आसे खाना हामगोन जत लोगोसं मकलि मुक्ति खालायलायजाक थैनांखे थैरिनाय थैना नांखे सोंथैनाय अबा हायके खरांथि सालायथानि बंनि मकल बर नायथक जायगा जायगाङैनाय बर पुलिस प्रशासन याकदिके रमबुया फुनायखौ एदिन पुलिस अबा हायकेनो गामि आमसानि बररक जदि नरक लाइभ भिडियो नुगै दंखांके तिब्रा गोनां तिब्रा बोसारक असुबाय खागला टेबो दंना गामि आमसानि जत लोगोसंनो खाना बागै कयो सिने लराय खायथानिव सोंखरा बिदि सालायनाय सिने हानि बागै सिने हा सोंके बनरिया गोबां लोगोसे फायसा बोसा बोथोरनि रुमना कटालां याकरै नगनि सामुं याकरै तिना हानो हामजा थिनै हायके खरांथि सालायथानिव साजायगा थानिव गंनि नकल बर माइथक जायगाङैनो पुलिस प्रशासन रिङिया कोनो नाम भिडियो नुगै दंनाय नवसनो बाहायजा निनामो जों हामजानाय दं आगे फायदि सुनो लगिसं रिबायदि हायकेनो नरक खायनो असुबिदा दङ दिनगो आसिनादि बोसोर गोबां मा मजतनो साबले हातेव दङै सोरपरि दङै बाहाय फानि साफालाय गोबां माथो खाना हामजाय दं मकल मुक्ति खालायलायजाक सिने हानि बागै जों दिनै अबाहाय बुनो अबाहायखौ लराय खायजानो नासिखना दिबोसो गोबां मा लोगोसं